दिनै माइनाव आफादनि बागै मा बुंगोन बेखौ एसे बुंग्रोदो। खुलुमबाय। दिनै सिनाखना बियाब आनसलिकनि 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबो सान। बे फोरबो सानाव दिनैनो गिबि सान। बे गिबि सान बायदियै जे हाबाफारि दंमोन मोनफ्रोमबो जालांबाय, जेरै गोथार बाथौ थानसालि थारनाय, बेनि उनाव फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, बेबायदिनो सायनासालि बेखेवनाय आरो लांगोना बेखेवनाय, बेनिफ्राय आलासि जिरायसालि नयं बेखेवनाय, बेफोर गासैबो मोनफ्रोमबो फारि फारियै जोंहा थिखाना दोननाय आलासि बेखेवगिरिमोनखौ लानानै जोङो मोनफ्रोम आयदाखौबो मोजाङै मावफुंलांबाय। दायो सोलिगासिनो दङ माइनाव आरो लाइमोननि सावरायमेल। बे सावरायमेला सोलिगासिनो दङ। दा जोङो बे सनाथि मायथाइ फोरबोखौ दिनैनि सानाव जिखिना जों मावफुंलांबाय, बयनिबो हेफाजाबजों मावफुंलांदों। मोजाङैनो जालांनाय बायदिखौनो दासिम मोनदों। उनथिंबो जाहाथे आरो साननै दंबावो उनथिंलाय, आरो दा मोनासिमबो दंबावो। बेबायदियै आफा इसोरनि अननायाव जाहाथे बेखिना हाबाफारिया मोजाङै जोबलाङो, बेखौ आं आफा इसोरनियाव आर'ज गाबहरदों। दा जोंनि बे थानसालिनि मुङा जादों हिरिम्बा बाथौ थानसालि, आरो बे थानसालिया गायसननायनि सिगाङावनो जोंनि नैबे ओनसोलनि गासै 27टा गामिखौ लानानै जोंनि आनसलिकआ जादों, बियाबा जादों। बे बियाबनि रायजो राजायानो, गोदोनि आबौ आबैमोनानो जिखिना दा जायगा दं नुनो मोनदों थानसालिनि, बे जायगाखौ आवग्रिनानै लाखिखादों आरो गोबां खस्थ' खालामनानै बिथांमोना जायगाखौ दोनलांदों। आरो बेबायदिनो हाग्रा बंग्रा जायराब जुइराब जायगायाव न' फिसा लुनानैबाबो बिसोरो बावनायखौ दिन्थिलांदों। दा जोंनि समाजा एसे दावगानायजों लोगोसे, धोरोमा एसे मिथिसारनायजों लोगोसे, जोंनि गोरों गोरा बिथांमोना बे धोरोमखौ, जोंनि बाथौ धोरोमखौ गोसार होनायनि सानखांथि फैनो हानाय लोगोसे बे थानसालिखौ फोसाबनाय महराव लाबोबाय। आरो बे फोसाबनाय महराव लाबोनायनि गुदियावनो दङ जोंनि बियाबनिनो मानगोनां बारग' EM सार लोमस्राव दैमारि बिथांनि नाजानायावनो, आरो बिथांजों लोगोसे रायजो राजाया हेफाजाब होनानै दिनैनि बे थानसालिनि आबुं महरखौ मोननो हादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि ओनसोलाव जि बेबायदि मोनसे मोजां थानसालि मोननो हागोन होननानै जोङो सानफेराखैमोन। दिनै जोंनि बयनिबो नाजानायाव, रायजो राजानि नाजानायजों आरो सार बिथांनि नाजानायजों दिनैनि बे महरखौ मोननो हादोंब्लाबो जोङो जोंनि बे बियाबनि थानसालिल' होननानै जोङो साननानै लाया। जोंनि बर' हारिनिनो मोनसे थानसालि होननानै जोङो साननानै लानो हायो। आरो बे थानसालिनि गेजेरजोंनो जोंनि बाथौ धोरोमा बुहुमनाङै गोसारनो हाथों। आरो जोंनि मोनदांनायाव बेनि गेजेरजों बाथौ धोरोमा गोसारदों होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला गोबां नायगिरि मोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय, गुबुन गुबुन हारिनि, गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बे थानसालियाव फैयो। आरो बेनि गेजेरजोंनो जों मोनदांनो हायो जोंनि बे बाथौ धोरोमा नैबे जोंनि हिरिम्बा थानसालिनि गेजेरजों थारैनो गोसारमारदों। बेखौ जोङो फोरमान मोननो हायो। आरो गोबाङानो फैनानै बाख्नायलाङो, मोजां कमेन्ट होलाङो। बेनि गेजेरजोंनो जोङो मोनदांनो हायो थारैनो जोंनि बाथौ धोरोमा इयुनाव बुहुमनाङै गोसारगोन, आरो जोंनि धोरोमा थांनानै थागोन, आरो जोंनि बर' हारिया थांनानै थागोन, जोंनि हारिमुवा थांनानै थागोन। बेखौ आसा खालामनो हाबाय। आरो बेनि गेजेरजोंनो आसा खालामनायनि गेजेरजोंनो जोङो एसे दावगालांनायखौ, गोसारलांनायखौबो नुनो मोनबाय। जों नुबाय बर'नि समाजाव दिनै गुबुंले जानो हमबाय। लांखारनाय, खारफालांनाय, दैखारलांनायफ्रा गोबां जाबाय। बेनि थाखाय माइनाव आफादा माबाफोर खामानि मावगोन नामा? थारैनो जोंनि बर' समाजाव बेबायदि लांखारनाय, खारफालांनाय जोंनि बर' समाजाव थारैनो जाबोगासिनो दङ, नंमारगौ। बे बिथिङाव जोंनि माइनावफोरा मावनो गोनां गोबां दङ, गिलिर बिबान दङ।
आरो जोङो नुनो मोनदों आथिखालाव माइनावफोरनि नाजानायाव बेखौ माने फोसाबनो हाहैगोन बायदि मोनदांनो हादों जुदि बयबो खौसे जायोब्ला माइनावफोरा बयबो खौसे जायोब्ला फोसाबनो नाजायोब्ला जोङो थारैनो हाहैगोन बायदि सानदों दा बे बिथिङाव जोंनि दा बयसो माने सोलिबाय थानाय जोंनि गाहाय आलासि बिथां माइनाव अनसुमै बर'आ बुंलांदों बिनि सायावनो लांखारनाय खारखारनाया जोंनि बर'नि गेजेराव गोबां सोलिदों आरो बेनो जानो हागौ बियो जोंनि हौवाफ्रा लोंनानै माने गुबुंले खालामनायाव न'खराव समाजाव गोजोन गैयै खालामनायाव जानो हागौ जायबाबो गोजोनखौ नागिरो बेबायदियै लांखारनाया बा खारखोमालायनाया जादों नामा बेखौबो साननो गोनां जादों आरोबाव बेखौबो बुंबाबो जाया बांसिनानो बा गोबाङानो बा गासैबो बेबायदि नङा सोरबा साफा सानै हौवाफोरासो बेबायदि बे बिथिङाव बुंनो थाङोबाबो गासैबो हौवाफ्रा बिदि लोंनानै माबा खालामग्रा असान्ति खालामग्रा नंजोबा सोरबा साफा सानैयासो थेवबो बेनि गेजेरावनो माने साफा सानैया दाय खालामबानो बयनिबो मोदोमाव नांलाङो बेबायदि बुंनाय जादों दा बेयावहाय जोङो बुंनो हायो बे बिथिङा माने मबाइलनि गेजेरजोंबो बे जादों होननानै जों मोनदांनो हायो गावनि गोसोखौ हमथानो हायैयाव गाव बिमा बायदि थानो सोलोंहियाव नाजाहियाव गिलिर गोसो लानानै दिदोम गोसो लानानै जायखौ हौवा महरै मोननो हादों बेखौनो गोसोजों गोजोनना लानो हायैयाव बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों बेखौ जोङो साननानै नायोबा मोनदांनो हायो दा बे बिथिङाव जोंनि माइनावफ्रा बेखौ फोसाबनो नाजानांगोन आरो बे नाजानाया थाबैनो जानाय नङा जाफुंसारनाया थाबैनो जानाय नङा लासै लासैयै बिनि राहाखौ सानखांनो नाजानांगोन अब्लासो लासैयै बेखौ फोसाबनो हागोन आं सुबुङानो गुबुन दाब दाब जायगाफोराव सोरबा साख्रि बाख्रि नागिरनानै नङाबा हा हु नागिरनानै टाउन सहराव थायो दिनै बहुत बर' माहारिया दिनै आसामावल' नङा दिनै भारतबर्षनि गुबुन गुबुन जायगायावबो थागिबि महरै माने जायगा लाहैदो दा बेफोरबायदि सुबुङा माने बेफोरबायदि जायगायाव थांनानै गाव हारिनि मानसि लोगो मोनियावहा बिसोरनि रायलायनाय रावफोराबो सोलायबोनो हमदों आरो फालिनाय आसारखान्थि नियमफोराबो गुस्लायनो हमदों बिदियाव बर' हारिया सेरखाय बेरखाय जानानै दिनै खौसेथिनिफ्राय गुबुन जानानै सेरखाय बेरखाय जानानै दङ जायनि जाहोनाव बर' होनना सिनायनो माने गोब्राब जादों आरो लोगोसे बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बै बर'फोरखौ जायफोरा गुबुन माहारिनि गेजेराव थानानै गुबुन रावारिफोरनि गेजेराव थानानै बै राव गावनि रावखौ गारनानै गुबुननि राव सोलोंदों बा बुंनो गोनां जादों बा गुबुननि आसारखान्थिखौ नुनानै गावनि धोरोमनि आसारखान्थिखौ बावगारनानै गारनानै गुबुन धोरोमखौ आजावदों बैबायदि सुबुंफोरा दिनै आकौ दा दुलाराय बाथौ गौथुमनि गोसारनाय आरो माबा बै माने खौसेथिखौ नुनानै बेनि फोसावनायखौ नुनानै दिनै आकौ गावनि हारि गावनि राव गावनि धोरोमखौ नागिरनानै आकौ बैफोर सुबुङा हालाय हाफाय खालामनो दिनै जायनि जाहोनाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमा खौसे खालामनो नाजानानै दिनै दाब दाब जायगायाव थाहैनाय बर'फोरखौ जेरै गुवाहाटि बिदि जायगायाव मोजोमसे सुबुङा हयथ' बैथिं खना फारसेथिं दं बबेबा खनाथिं न'नैसो सुबुङा दं दा बिसोरनि गेजेरावबो धोरोमखौ फोसावनानै खौसे खालामनो गुवाहाटि बिदि जायगायावबो दिनै माने धोरोमनि मोनसे खुन्थिया गायसनदों जेरै आं दुलाराय बाथौ गौथुमनि जेब्ला नेहाथारि जाना दंमोन बै समावनो जों बै गुवाहाटियावबो केन्द्रीय माने जोंनि थावनि हिसाबै गायसनहैदों बाथौफुरियावहा दा बियो माने दिनै आबुं महर मोनाखै नाथाय मोनगोन निस्सय बर'फोरा आकौ खौसेयाव फैगोन गावनि धोरोमखौ जिहेथु सुबुं माहारिया
दिनै आसामाव थानाय सुबुं माहारिया गाव गावनि धोरोमखौ लानानै जोबोद आखा फाखा जानो हमदों, दावखोनो हमदों। बर'फोराबो बेबायदि दावखोनांगोन। जों दिनै मालायनि सिङाव थानानै मालायनि धोरोम आजावनानै मालायनि राव बुंनानै मालायखौ फेदेरनायनि सोलाय गावनि धोरोम, गावनि आसारखान्थि, गावनि रावखौ जुदि फेहेरोब्ला बर' हारिया होमबानियासो सिनायथि मोनगोन। नङाब्ला दिनै गुबुननो नाख्रेबजाना बर'फोरा एरायलांनानै गोमालांनो हमदों, खौसेथिया गैया जाहैदों। दा बर'फोरखौ आं बेनिखायनो खावलायदों जाहाथे जों बयबो आखौ गावनि हारि, राव, धोरोमखौ माने आजावनानै बयबो खौसेथियाव जाहाथे फैयो आरो जों गसंथिनो हायो, बेनो आरो। बाथौनि बागै एसे बुंनो हागोन? आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बोराइ बाथौनि अननायाव आरो हांख्रायनायाव दिनै आङो गुवाहाटीनिफ्राय बे हिरिम्बापुर सिदाखरानि बे गोथार बाथौसालिनि सराथि बायथाइ खुंनायाव आं फैनानै ओरैबायदि गोजोनदों। सोरगिदिं रंगिना संगिना जा दख'ना गाननायनि लोगोसे बे हिरिम्बा बाथौसालिनि सोरगिदिं आरो सिङावबो जेरैबायदिहाय माने साजायदों सिखोन साखोनहाय, बेखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो गोजोननाय मोन्दों मानसिफोरा बेवहाय जोबोद गोसो गोथारै बाथौखौ, बोराइ बाथौखौ फुजिफैदों आरो बिथांमोननि गांनाय लुबैनाय हास्थायनायखौ मोननो थाखाय बोराइ बाथौनियाव बोर बिनायखौ नुनानैबो जोबोद मोजां मोन्दों। आरो आंबो बे बोराइ बाथौनि बोर नागिरनानै आं दिनै बेवहाय फैनाय जादों। जों नुदों सरासनस्रायै जोंनि माने गेदेरफोरा जायफोरा माने टाउन सहराव थायो बिथांमोना खिन्थु गावनि धोरोमखौबो बावगारनानै लाङो, बे बेलायाव मा बुंनो सार? बेथ' जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बुंनो थाङोब्ला धोरोमल' नङा, जा निजेनि बिबारै रावखौबो टाउन सहराव थाहैबा बावगारलाङो। आनखि गथ' गथायखौबो असमियाजोंसो बुंबाय थायो। बिमा बिफाया बर' राव रोंब्लाबो बा बाथौ फुजिब्लाबो बिथांमोना उनाव बाथौ फुजिनायखौ गारनानै गुबुनफोरनि जिथु धोरोमनि आसार खान्थि बिथांमोनजोंसो लोब्बा जानानै उनावहाय गावनिखौ जों बावनाय नुहुरो। नाथाय बियो जोबोद दुखुनि बाथ्रा। थेवबो जों बेखौबो बुंनांगोन, जों गुवाहाटीयाव थायोब्लाबो गुवाहाटीयावबो दाब दाब जायगायाव थाहैनाय बर'फोरा ज' जालायनानै बाथौ मन्दिर लुनानै बर' हारिखौबो खौसे खालामनाय जों नुनो मोन्दों। आरो जायनि जाहोनाव माने जोंनि बर' फिसाफोरा गोबाङानो गुबुनजों लोब्बा जायाबालानो गावनि धोरोमजों लोब्बा जानानै समाजजों गोरोबना थानाय जों नुनो मोनो। नाथाय आगोल बिदि गैयियाव आरो जोंनि बर'फोरखौ बा ट्राइबेलफोरखौ गुबुनाखौ मुगैनायखाय गावखौनो जोङो फिसा होनना सानोमोन। आरो जायनि जाहोनाव जोंनि मानसिफोरा बर' रावखौबो रायज्लायनो बायोमोन, लुबैयामोन। आरो बर' बाथौ धोरोमखौबो गावनि धोरोम होननानै बिथांमोना बुंनो लासै लासै गारलांदोंमोन। बिनि जाहोनावनो नोंथाङा बुंनाय मथे बिदिहाय निजेनि धोरोम, निजेनि रावखौ मानसिफ्रा बावगारलांदो होननानै जों बुंनो हायो। नाथाय जों दा नुनो मोन्दों टाउन सहराव थाहैब्लाबो गोबाङानो जोंहा बाथौ गौथुमनि गेजेरथिं बा बाथौ दाब दाब जायगायाव गुवाहाटीयावनो बाथौ धोरोम दङ, मन्दिर दङ। बेवहाय बिदि मोनसे आफाद थानायखाय दा बर' फिसाफोरा माने गासिबो नङाबाबो फ्राय 80% थारमाने बर'नि राव आरो धोरोमखौ बासायनायनि थाखाय बिथांमोना नाजानाय जों नुनो मोनो। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बेयाव फैनानै सनाथि मायथाइ फोरबोआव फैनानै माबायदि मोनखो? फंसे खोथा बुंनांगौब्ला आं जोबोद मोजां मोनदों। आं दिनैल' फैयाखै। बे सिना खनानि जाय बे बाथौ मन्दिर, बे बाथौ मन्दिर गायसनजेननायनि साननैसो उननिफ्राय आं खबर मोननानै बेयाव सम सम फैबाय थायोमोन। आरो फ्राय मालाबा गोसो जालाबा आं मंगलबार दिनाव फ्रि थाब्ला खननै खनथाम फैनानै आङो खुलुमनो थांफैदों। आरो बेखायनो दिनैबो आं फैग्रो मोननानै बेयाव थांना खुलुमदों।
बेथ' मोजां मोननाया साबैबो आरो आं सानो बेबायदि जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारिया गावनि धोरोमनि मन्दिरखौ जेराव लोगो मोना मानो खुलुमनांगौ आरो बे हुदाया आंहा दङ आरो स्पेसियेलि आं गोबां मानसिफोरनोबो बुंदों बे जे आं जेसेबांखिनि जोंनि बाथौ धोरोमारिनि मन्दिरफोर नायदों बिनि गेजेराव खैराबारिनि भिडिअ बे मन्दिरखौ आं साबसिन नुदों साबसिन मोनो आरो जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु नैबे देग्लाय माने गोदान बोसोर 2023 बोसोर बे बिथिंखौ लानानै बाथौ धोरोमनि बागै माबा मोनसे लिरनायनि बिदि थांखि दं नामा सार? आं लिरगिरि होननानैथ' गावखौ खोब बिदि जाहिर खालामनाया आंहा साहस गैया सुंद' सल' लिरो आङो सल'मा लिरो क्रिएटिभ लिरो रायथाइ थाखिथाव आं लिरनो हमदों लिरनोबो गोनां जादों नाथाय धोरोमनि सोमोन्दै खोब गोथौयै हाबनानै लिरनाया खम तागादियाव गोलैनाय मोनसे मोननै लिरदों सोब सम्भब आङो बाथौनि सोमोन्दै लिरजेनदोंमोन 1987 सोआव मोनसे लिरदोंमोन बे बाथौनि जाय दर्शन फिल'सफि हाबना दङ बिनि सायाव एसे लिरदोंमोन आरो उननि बिथिङाव थुनलाइनि गुबुन गुबुन हाबाफारियाव थानायखाय आं धोरोमनि गोथौयै आं दासिम बिदि लिराखै ओमफ्राय लिरा होननाथ' बुंनो हाया बायदिसिना मेगाजिनफोराव जेब्लानाखि तागिदा फैयो लिरनो थाखाय अब्ला लिरनाय जायो बेराफारसेथिं जों नुबाय जिखुनु जोंनि बर'फोरा टाउन सहरफ्राव थानानै दिनै गावनि राव हारिमु धोरोमखौबो जों सोलायनायखौ नुयो मानि थाखाय जायो होननानै नोंथाङा सानो? राव हारि सोलायनायाबो बे थासारिनि खोथा जाहैबाय माने गावसोरनि थासारिखौ लानानै गावखौ बिथांमोनजों गोरोबहोनो हायिनि थाखाय मा जादों जे गावनि रावखौ मालाबा जों बावगारलांदों आरो बेखायनो जों बुङो जोंनि बर' हारिफोरनि आखुफोरा ओरैबायदि गुवाहाटियाव थांबा असमिया रायगोन केलकातायाव थांबा बङालि रायगोन नेपालाव थायोबा नेपालि रायगोन नाथाय सारा भारतबर्षआव माखासे रावारिफोरजों आंहा सोमोन्दो दङ दा बिथांमोननि गेजेराव आं मोननै राव मोनदों नेपालि हारिनि मानसिया पृथिबि जेरावनो थाया मानो रावबो मानसि गैयाब्लाबो बिथांमोना नेपालि राव बुङो गुबुन फारसे बङालि रावारि मानसिफोराबो एखे खोथा बङालि रावारि मानसिफोराबो जेरावखि थाया मानो गावसोरनि रावखौ बुङो आनखि बङालि खेथ्रआव ओरैबायदि बुंनाय जायो बिथांमोना बबेबा मोनसे सिटियाव सासेल' बङालि थाबा बे लिरगिरि खन्थाइगिरि रायथाइगिरि जागोन सानै थायोब्ला बिथांमोना राजखान्थिनि खोथा सानगोन साथाम थायोब्ला बिथांमोना समाजखान्थिनि खोथा थागोन आरो जुदि साब्रैल' थायो बिथांमोना बिथांमोननि धोरोमनि सानस्रिखौ बुंनो थाखाय जेरैबायदि जोंहा बाथौनि मन्दिर दङ बेबायदि मन्दिर बायदिसिना खोथाखौ खालामगोन दा बे बिथिङाव जाय मोनसे सोंलु नोंथांमोना सोंदो जे जोंनि मानसिफोरा गुबुन थासारियाव थाब्ला राव हारिमुखौ गारो होननानै नाथाय आं दिनै बुंगोन जोंनि दा जों जाय सानस्रिजों बाथौखौ फुजिदों दिनैनि दिनाव बिथांमोना ओरैबायदि जोंहा मोननैसो खना खनला जायगा दङ बिथांमोना गामियावनो न'खरावनो फ्राय असमिया रायो नाथाय बिथांमोना गोथार मंगलबार खालि जेब्लानाखि आर'ज जागोन बे आर'जाव बर' मेथाइखौ खनो बे मोनसे जोंनि बाथौनि धोरोमनि सानस्रिजों लोब्बा थानाय गोरोबनाय मोनसे मोजां खोथा आरो आं सानो बेखौ जोंनि बाथौ महासभानि जाय बिथांमोना दैदेनदों बिथांमोनखौ साबायखर होनांगोन रावखौ नाथाय बिथांमोना गामिसेयानो जायाखै गाननायाबो थासारिया जेरैखि थाया मानो जों बुंनो हालिया नाथाय गोथार मंगलबार खालि बिथांमोना मा खालामगोन बर'नि दख'ना गानगोन आर'ज गाबगोन बर'यै दा बे मोनसे मोजां खोथा 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार